একটু লাজ নাই सिगाङाव नोंथांनाव मोनसे भिडिअ क्लिप नुदों आं माने शक जादों दिनै खोनानाय लोगो लोगो बेनो जाहैबाय मा प्रफुल्ल इस्लारि बिथाङा गसाइगाव टाउन माने मिउनिसिपाल बर्डनि बिथाङा चेयारमेनमोन दा बेखौ दिनै पुलिसा हमनानै लांदों गावनि माबानिफ्राय गावनि केबिननिफ्राय मानो हमना लांखो नोंथांमोना माने भिडिअ दहाय बेहाय आंनोथ' मिथिखायाखै बाय मानो दावराव बे दावराव हुलुस्थुल रायजोफ्रा बिनि सायाव बिग्रायखांनाय फैदों माने गसाइगावनि जेनेखि टाउन माने मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन बिथां प्रफुल्ल इस्लारि सार माने बेखौ दिनै हमना लानानै थांबाय आरोखि दा मा जादों मिथिया ओमफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आं जा जेनेखि सुलुङाव माने मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा जाहैबाय मा गसाइगाव जेनेखि मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन नालाय हयथ' माने बै जायखिनि बेफारि मैगं थाइगंनि बेफारि बे मैगं थाइगं माने बेफारिखौ बियो माने मानोबा एसेबां दायाव बुज्रावदोंमोन नामा बिदि होननाय खोनादों दा बे बुज्रावनायनि दायाव माने माबा मोनसे गोबां दावराव दावसि जादों खोमा हाल्ला बाल्ला जादों खोमा बा थानाफ्राव एफआइआर होनाय जादों खोमा आरो बिदिखौ लानानै दिनै हुलुस्थुल सोमजिबाय दावराव सोमजिबाय आरो बेखौनो दिनै माने पुलिसा फैनानै बेखौ लानानै थांबाय आरोखि दा बेखौ माने पाब्लिकनिफ्राय बेखौ सेफ जायगायाव लानानै थांबाय आरोखि दा आं मिथिनो मोनदों दा पुलिसा लानानै थांदों मा जादों केस जाखो ना मा जाखो बेखौबो जों क्लियार नङा मानोना बिथांमोना जेब्लानाखि जों प्रेस मिट होगोन बिथांमोना जेब्लानाखि बुंगोन जों अब्लासो जों डिटेल माबाखौ मोनगोन आरोखि दा एक्सुवेलि बाथ्राया मारै जामारखो मानो जानो मोनखो मोनसे मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेनखौ दिनै मानि थाखाय पुलिसा खालामनाय जाखो आरो मोनसे मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेना बेफारिजों जेनेबा बिजनेसमेनजों मानि थाखाय दावराव जादों निश्चय माबा मोनसे खानि थानांगौ ना गेजेरावहाय नङा होमबा हयथ' बेसेन बारायनाय खमायनायनि सायावबो डिपेन्ड खालामनो हागौ बा बेफारिफ्रा हयथ' मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेननि बाथ्राखौ मानियाखै बा माखासे गाइडलाइनखौ मानियाखैबो जानो हागौ बा नोंगौ मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेननि माबा मोनसे माने भुल जानो हागौ अनेक खोथा आरोना मानोना बिथांमोनाव माखासे बजाय थायो नालाय जायफोरनाखि चेयारमेन मासियाव थायो बिथांमोनासो मिथिगौ गोबां माखासे बजायफोर बाथ्रा थायो दा जाथाया बेसेबां माने रियेलिटि दङ सोलिदों आं मिथिया खिन्थु बाथ्राया नंगौ माने गसाइगाव जेनेखि मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन माने प्रफुल्ल इस्लारि सारखौहाय दिनै माने पुलिसफ्रा हमनानै लांदों आरो नोंथांमोना भिडिअखौ आं दहाय सिगाङावनो होखादों आं दा जोबनायाव मोनसे होबावगोन आरोखि बे आरो बाथ्राया दिनैनि रादाबा बेखिनियानो दिनै मानि थाखाय हमजाखो माखो बिनि डिटेल रिपर्टखौ दा खुनु मोनथिया जास्ट आं नुदों ओमफ्राय मोनसे बिपिएफ मोनसे पेजाव नुदों आङो फेसबुक पेजावहाय जे मैगं फायखारि बेफारिखौ बुदों आरो बे बुनायनि दायावनो बे दादागिरिजों बुदों होनदों ओमफ्राय बिनि दायावनो बेखौ हमनानै लांबाय पुलिसआ बेखौ दा हमना लांबाय होनदों आरोखि दा मानि थाखाय हमना लांखो केसफोर जाबाय जानो हागौ नङा होमबा केस जानायखायसो हमना लांगोन बा नङाबा पाब्लिकफ्रा जुदि घेराव खालामनायनि जाउनावहाय पाब्लिकफ्रा गावजों माने बेफारिफ्रा गावजों गाव जुक्ति जालायबाय बे जुक्ति जालायनायनि खाथिरावनो हयथ' जानो हागौ दुखु मोनदों ओमफ्राय माने लेभेलाव माने बुहुत हुलुस्थुल जानायखाय हयथ' मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेना गावनो खद जेनेबा प्रशासनखौ लेंहरदोंबो जानो हागौ नङा होमबा पुलिसखौ लेंहरदोंबो जानो हागौ जेन' सेफटिनि थाखाय बेबो मोनसे थानो हागौ दा खिन्थु जों मानो जादों जाथाया बेखौ जों रोखा नङा आं दहाय होनखादों नोंथांमोननो जोङो जेब्लानाखि बिथांमोना प्रेसमेन्ट होगोन जों मिथिगोन अब्ला आं बेखिनियाव नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों आरोखि একটু লাজ নাই
বুঝো